खासि हांगे मुनागो हाबो आबो borok kahang bai sistem কিন্তু जों बुखौबाय बे फले फानो बुखावा जों जत बरं साइमानो sini TWF na borok tolat khai to nu silarok tongu saje epanangi mano ubagara ayu lokthung greta tirpalen maro nai ay ke chuba chole nai bai ni mongta bongkha ani bumong energy debi tirpura bo blog ni ang korbu blog ni nang tam khlai ang TWF ni central secretary TWF ni full form to जों जतन साइमान हाइबनो जारा साइमान या तामनि सानाय जे कक माने हिंदी इंग्लिश बुजिया बरंग किसा TWF नि full form साइ खोनारे दि tamhini sanai जों TWF bungkha kaisa जों tini choba khainan thang tongo जों buri ro koroi hingka hingke kuno jagao phano जों choba khaitani o जों buskango agongna nango sini TWF rok koroi chin TWF no jotoni sai tamhinai culture no bo narogoi tonu TWF no sini kamung somung no sini mung narogoi tonu phiaba nukjago tini silarok masowaisa porjonto je sini ta borok kania nor nugoi tongna haipano sana thaka ke sini TWF no borok tolat khai tonu silarok tongu saje epanangi mano kubui kok no haya diba hingke abonang sana musungo sana taka ke sini buri rong no se kusugo tisai ton na nango salo wai chapano जों sini tak borok kanjagoi tongo hingke ta sini bubagra ba haino sini buri rong no bisiba manruo borom ruo respect riwoi tongo belai no hamjago hingke sini buri rong no bo kusugo tisana nai tongo gabon ang sana musungo sini tipra hawo ba haino je bubagra wansung ma haike no sini tipra sa ba sini selarong na koina musungo buma buri engka buma ni soman joto buri engka buma ni soman nijini bahano nijini amani soman karon buri kere engke जों ongkhoroi maya buma tongo si जों ongkhoroi mano ba prithibi nogo hayung no nogo जों aboni bagai sini buri rong no respect rena nango buri bo buri no respect na nangnai selabo buri no respect na nangnai omai ke se जों unnoti ngai te kisang abo mawan chugota ani khawan chumane bo haita angkai tini sek jora to je agortala ni simi roanari mani শুক্রবার ni simi roanari mani tini sande engkha tam ongko train rok kun osubida rok da eng ट्रेनाव कोनो असुबिदा तो koroi samungbo जों समयनि मते no manoi tongo hingke tai engko tui horokbo motamuti no जोंनो selaro help khai tongo free tongo hingke जों motamuti no kaham iko motamuti no thunani sanani bo jaga choli dro bungo jaga kulok dro bungo asu kosto korita belai no kaham nongoi chini bubagra tui dulmani bisitei bubagra na hambai maru bo chini kaham ni bagai chini hamkraini bagai chini buskang next generation ni bagai bo asake samung saitogoi khlai tongo bubagra na belai no pai play hambai maya poro karon bo जोंनो thancha khaiei soba khaiei जोंनो thancha o tonioi chini man thaino bo जोंनो adai khai rena nai tongo abram bagai ang bono belai no pai play hambai maya poro ta hingke tabuk to nugui tongo je sini je XCM tongnai indirectly sauta directly to saya je Greta Thunberg nango nei kai nang obro tam sana musung bini khawo tamu wanchoka abo to saimia phiaba ang sana musungo je BJP सरकार ni কয়েকজন লিডার থাকা जोंको Greta Thunberg कुनु दिन अंगै माया फियाबा तिनी खनाका जे गोसाम मन्त्री सिनि मानिक सरकार बो तिनी Greta Thunberg ना सापोर्ट खाइ दंगो के बिनि खावो तामो वानचोका साइमिया सिनि तिप्रा सानि हामक्राइ नांगो आबोदा बो वानचोका नाकि सिनि तिप्रा मथाबा एलेन्स नानि बागैदा बा याक रमनानि बागैदा बो अमो हेके कक थाका आबो साइमाया गता के आनि खावो वानचोको कुनु दिन सिनि तिप्रा सानि बागै तो Greta Thunberg नायुहिने आं बनो बो नायुहिने आं वानचुगै माया कारण बो जों बाय आतारनानि बागै से खानाना बागै से बो किसा सापोर्ट हाइके सागना हिने आं मावानचुगता हाइबोना हामबाय बनो बो जदिनि चिनि बागै काहाम नाय दंगो के चिनि थिनांनि बागै बो जदिनि काहाम नाय दंगो के बनो वेलकाम जों बेलायनो पाइफ्लेया हामबाय बो फाइतन बो फाइमानो जों बाय आतादोङै मानो फियाबा चिनि Greta Thunberg जे बरक सापोर्ट खाया जों बाय आतादोङै माया आबोनो लास्ट हक
बायनानो जरा माखाते एसे नों बाय मालाय फिनाय द हामबाय हामबाय TWF नि बुकुक जोगबाय गोरोंनाय बयनि खुक्ति खानायनालायने ब ग्रेटार ट्रिपलानि बापरे तामसा बायनि मुंखै तामुखा रुपा देबरमा ब जागानि आं 12 ताका जलानि जम्पु जला ब्लक दिनै नोंखौ जोंथ' फाइमानि हर सालनै दिन सालसा ओंखा ओंखाय जे फाइमानि ट्रेन दङ कोन असुबिदा रक ओंखा कुनो त असुबिदा आंनिया जों चिनि माना बागै जों कस्त'खौबो मा तंनाय जेसकपानो जों माना नांनाय जों जेसकपानोसे जों सयसे मा तंनाय चिनि माना मान थाnya माना बागै जों केमनो किप किरिया लुब्लासे जों कस्त' मा फानो जों कस्त' माया केनु तंग जों कुनो कस्त' माना करि चिनि माना बागै जों जेसकपान तंगा नांनाय चिनि मान था냐से जों माना नांनाय चिन बुबाग्रानि जे अंकबाय बिनि वान संना बाय जों बुबाग्रानो लगिरना नि फायका जों बुबाग्रानो लगिनो तंगाय जे चिनि मानथाय जों जेसकमा माना नांगो चिनि गेटार टेबलालेन बागै जों दिलो फायदों ग्रेटार ट्रिपल तमुनो जुदि ग्रेटार ट्रिपलान मानलिया हंखाय नरंनि फाइनायो अंको तामो अंनाय जों गेटार टेबलालेन माया सोंया मानाय जेसकपानो जों जेसकपान मानाय जों पाल हंके साल जों जेसकपानो मानाय चिनि बुबाग्रा संनो लगिर दङ जों बुबाग्रानो लगिर दङ जों जेसकपानो जों गेटार टेबलालेन मानाय हामबाय बायनानो जरा माखाते एसे नों बे बुगदाल फिनाय बायनि मुंखै तामुखा आंनि बुमुं सौराजिता देबबर्मा ब ब्लकनि आं जम्पु ब्लकनि 12 ताका जलानि तामुखलाय आं कायसा उनको साब जुनालनि मेम्बार नरक तो दाबो तामनि सानाय थाङै दङ जे अंको दिल्लीयाव थाङै दङ गे बाक्सा जारा दिल्लीयाव फाइमेया बरमा ताम कक्कसाना मसं बेले बेले हामबा टिपुरि खरांनो सनो कक सुंफायमानि बगै अब हाय चिनि बरंनि बिसिङा नरक जे मांफलि फुंमा बगै नरंनो पाइफलाया हामबाय जों तिनि गेटार टिप्रालेनि बगै जों बुबाग्रानि बिसिङ देखले चिनि दिल्ली अभिजानो फाइपानो जारा फाइमाया चिनि ताकुक बुकुक सं नगो तंगै जे कोनो जागा तंगै सापोर्ट खाइके अब न सापोर्ट नि जों वानसगो के जारा ताबुक सक जरा सापोर्ट खलाया रंनो हंके तामिनो कक्कसाना मसं अब नांमानि कक सापोर्ट खायरंना ब खरं कक सानानि मसंग तामनि हिंगाकाय बरक ब बुजिवै फाइटं वानसगै फाइटं जरा तंसनि खासि हंगे मुनागो हाबो अब बरक हांगाय सिस्टम आबन बगे बरब संबाय बाक्सा थानसां फाइटं जों बरंनो खिबिया बरंनो बेले हामजागो सुंताबो या सकनाय ओलबो या सकनाय बेले बेले हामबाय याकन बायनि पाराखा बरंखा आन पाराखै बिश्रामगन्ज ब ब्लकनि जम्पुई ब्लकनि तामुखलाय कुनो खलाया खरकसा हाउस वाइफ नो तिनी जे दिल्लीयाव फाइमानि तामनि बागै फाय जों ग्रेटार टिप्रालेनि बागै फायो महाराजानो लगिरना हनै ग्रेटार ट्रिपलान तामनो हिन साइड किसा साइ बुजिरि खनारि ग्रेटार टिप्रालेन माने न सिनि स्टेट राज्य नांगुता जों स्टेट राज्य तो साइमानो बाक्सा कै साव जे ग्रेटार ट्रिपलान अंको राज्य खागना नायो हाय नायो हनै जारा बुजिया रक बरक नखै ताम हिनि साना मजों ताबुक तो मोटामुटी जतनो बुजिया बरक तो करै सिनि टिप्रा सानि बागै जों सेपारेट जागा नांगो आबनो जों सानुता जों सेपारेट राज्य नांगो अब तो जतनो साइमानो जतनो साव जे बरक टिप्रासा किचिं टिप्रासानो बुलायरिनानि तगलायरिनानि बागै से जोंको सेपारेट राज्य नांगो नि साव ओंगे जारा बुजिया तंनाय ताबुक सुक जरातै बरकनो ग्रेटार ट्रिपलाननि मिनिं काहामकै बुजिरि किसा साइड लुकुरगु आबो जतनो बुजिना नांनाय चिनि टिप्रा सारक तिनि तामनि बागै टिप्रा हाव तंततै जों चिनि सेपारेट राज्य सानानि नांखा आबो बरक जतनो साइमाना नांनाय बरक ताक बुजिया तंमानि बिसिङा पानो ओलफानो एकदिनाव बरक बुजिवै मा फायनाय उनको बायनि मुंखै तामुखा आने बुमुखै उलफिल देबरमा ब ब्लकनि आं ओंखा TWF सेन्ट्रेल कमिटिनि मेम्बार खरसा हिंके सिनि ब्लक के बुलागाति ब्लक ताबो तिनी सक जरा तो जे ट्रेन बाय फाइमानि दुई रात हंके साल हरसा आंखा कुनो उनको रक दातं प्रॉब्लम रक दातं ट्रेन रगो किसा मिसा तो प्रॉब्लम मंगो न हाइपाना जों आ प्रॉब्लम हने बे खावनाया तामनि हिंके जों सिनि ना हारमं
sini manthai sini odikar no seng sanani bagi phaiman ba khatung khaja khainai tangi hni seng asuk boso seng diprai khaijagi tongo seng sini hawa tongde sini odikar keringi seng sini odikar nanan bagi ne seng a kisa misa problem rongno seng kuno problem unjagya kisa misa to ongkha oro jehetu treno phaiman ba tei असुबिदा रंखा बाक्सा लुमखा बाक्सा कपाखा बाक्सा केबा भरो खामि आं माथे आं माहारो किसे मिसांगो हायफोन जतन खातंजा खास्रांजा अन बागे जों थाङैने सिनेमा थाइना जों गाहामखौनो साननायान हेने खाकराक नंलायजाक ओमफ्राय ताबुक तो माने जे फाया रक ताबुक ट्रेन मुको फाइ मालिया बरो उनको ग्रेटर ट्रिपल नि चबावो उनके जे ताबुक नरन फाइ नासि फाइ फांगु हनि सावै तंनाय र खनावै तंनाय र बरनो तामहिने कक कसाना मुसुं आं बरनो कक कसाना मुसुंगो अबहाय हेने न बरगबो जोंर फाइने सिनि अधिकार बागे जों जे साना फाइमानि बरगबो जतन जों आमा हायकेना बखाव जतन सियासितों बरगबो जों ताम खायजगै तंखा जों जतन साइमानो जों तिप्रा सांगैनाय किन्तु जों बुखुबाय बेपले फानो बुखावा जों जत बरं साइमानो सिनि हा सिनि बुबाग्रा खसरा सिजना राजा साइ थांमानि जों ताव सिनि अधिकार मानिया आङै दंमानि जों जे बुनि दफाने बाय सातक जगै दंमानि आ सातक जंनानि यागनि जतन जों यंनान मुसुंजाक जतन यंनान मुसुंजाक हांखे आं बरनो बक खसाना मुसुंगो बरनो बरगबो अबहाकेनो जों जेहेतु आं साना फाइमानिबा बरगबो आम हाकेनो सान लायनानि गायसा प्रग्राम रक थाइ दंखा हांके जों एबासो खरं मानजक हांके तेबो सावन हने आं खावानसगो आवन बागे जत फाइमे ताखौ गुसरक बरगबो आम हाके गायसा प्रग्राम खाइनाय जरारै दं हांके सानाय हांके आवन बागैनो जों जत थानजांना नांनाय जतन खाबाक सांना नांनाय अजराव जों ताबु ओ बिभिन्न जों राजनीतिनो तरजागै बा रां पैसानो किसा मिसा रां पैसानो तरजागै सिने मानथाय अधिकारनि बागै जों सापर्ट खाया हांके साक सांनल बेलायखेनो माने बखौ आं तांया माहाय खायजलिया आंलां नेने बरक मावान संनाय सालजा किन्तु ताबुबो सिने बरक गोबां मानो सिने सापर्ट खाया दंखो गोबां मा सिने ताबु आईपीएफपी बो सापर्ट खाय अदेक सापर्ट खायपेख्या ताय सिने जनजाति मोर्चा हायनाय बरकबो सापर्ट खाया आङै दंखो किन्तु आं बरनो कबनो मुसुंगो बरकबो सापर्ट खायनाय नांगो अथाच बरक बेबाक साइमानो जों तामन हंगे देसाय फानसिने जों नुगै फायो सिने अधिकार जों मान्या सिने जे अधिकार मायां माबाय जों बमते कष्टङै दंखा सिने सेराव गरे बेबाक न सिगि दंबाय खेताबु बीए पास एमए पास डक्टर इन्जिनियार हायफोनो साकिरि मान्या बनि हावा थाङै सातक जगैनाय हावा थाङैनाय एमए पास बीकम पास बरक बनि हावा थाङै सामुखाय दङै बायो सामुखायनाय पद्र पटखे माइ मासाया बारां रोजाग्या जों नुगै दङ आमाहाय इनके आमाहाय जरावसनो आने बरंनि बागै हने आं सापर्ट खाया हांके नों खरकसा तिप्रा साततै नेनि तिप्रा साननो खानांनो रोंया आङै दंखा हांके आबो बेलायनि सिन बागै कपाल हामिया आबो नां कबनो मुसुंगो ताबुक जे सिनि जनजाति मोसा हनि खाय दंनाय रखनो बरकबो खासिसितों बरकबो नायनायसितों बरक ताङै सिदितै सियाङै दंखा बरक फायनानै बेलायखेनो नाङै दङ सापर्ट बेलायखेनो जत्तनो सापर्ट नङा नाङै दङ कारण ताङै हनि सिनि बुबाग्रा सिनि बागैसे फाइट खाय दङ बनि बागै बेया जों आ फाइट खायतेनि सिदा जों लगिरि मानयाखा लगिरि माने जरा बेलायखेनो अ जरांखा जों लगिरनान जरा राजनीतिक थांनानै जराया सिनि स्रायरंनि बागै सिनि भबिष्यतनि बागै सिनि थिनांनि काहनि बागै जों आमाहायके सापर्ट होनानै नाङै दङ सापर्ट रेखायके जों जाते असम्भव न फानो सम्भव बंगो जों कगनो दङ थानजा हांके गोजों मुरुसे दाखलि मानो होननाय के अजराव जों आमाहायके ताबुक जों पार्टिनो तर जगलायनाय बाक्सा पर्टनो हामजागैनाय बा बाक्साबा बसकां इलेक्शन टेस्ट इलेक्शन बागैनाय आबहायनि बागैनाय बरक जे मन्त्रि एमएलए जानानै बागैनाय सापर्ट खायाङै दं हांके आबतिब्रा सानांगै बेलायखेन कपाल हायमे नंमोन खलाय जोंथ' सालनै ओंखा सालनै तेताबो फुं जरा ओंखा ताबो लागायतो एमनोथ' असुबिदा थनानै पुरो किसा जों प्रब्लेम ओंखा सिनियर साइटा सिटो जों 10 जन दंमाबा किसा थमानिबा प्रब्लेम ओंनायनो हायफोनो जों कुनु जागिया जों हायकेनो जों सिनि गेदेर दिप्रालेनि बागै जों सबाव थाङै दं के अर मेडिकल द लंनि कुनु सुबिदा रग दं ट्रेन रग मेडिकल नि सुबिदा दङ सिनि लगइन दङ के जोंबो तुइ फैजाक दङ बिथिर आबोनि बागै कुनु प्रब्लेम करै के चाना नंना रंनायखे कुनु प्रब्लेम दा अंसा साना नंनाबो कुनु प्रब्लेम करै
খুব গাহাম ন sini oro ta जों थाङै दंमोन जत' जागायावनो बाहाय kon hambai bai hingke no